सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। हेलौ हेलौ कमेन्ट खालामदो दे। हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए। पाप पापड़ी गोगई आया है मेरे एल में, प्लीज़ सपोर्ट करो। पापड़ी गोगई आईडी है क्या पापड़ी गोगई? पापड़ी गोगई ने बोला है बात करो। हाँ कर लिया तो पटापति कमेंट करो। पापड़ी गोगई पटापटी कमेंट करो। कमेंट करो कमेंट कमेंट दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट करो। कमेंट करो पापड़ी। चला गया क्या पापड़ी गोगई? कमेंट करो। पापड़ी गोगई ने बोला है आपका नाम क्या है? मेरा नाम विष्णु बसुमतारी है। आपका नाम? पापड़ी गोगई ने बोला है मैं लाइव शोर के जा रहा हूँ। क्यों? लाइक दे दो पापड़ी गोगई प्लीज़ लाइक। पापड़ी गोगई ने बोला है बाय बाय। प्लीज़ लाइक दे दो पापड़ी गोगई। चला गया क्या?
हेलो दोस्त, प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट जो जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करके जाओ दोस्त लोग। जो जो नया है, हेलो हेलो, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो हेलो, सब लोग चला गया। रावबो कमेन्ट खालामग्राबो गैला। Tư. थांजोबखोब्रा मानसिफ्रालाय। रोमै रोमै नुहुरनाय बै आंगो गामियाव सना नोंखौ नुब्ला गोसोखाङो हर गेजेराव सिरि मोनोब्ला गोसोखाङो नोंखौ अबोला। दोस्त लोग कमेंट कीजिए।
हैद रावबो कमेन्टबो खालामला माथो। कमेंट कीजिए कमेंट 10 लोग। जो नया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। 10 लोग प्लीज कमेंट कीजिए। नी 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 गोसोखां जोंहा समायना नार्जारि सफैनो हादों आंनि एलबियाव। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। समायना हि होननानै बुंहरदों आरो जोंहा समायना नार्जारिया 2 लाइक। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। रावबो लाइकबो होलाबो कमेन्टबो खालामला। रावबो फैयानो आंनि एलबियाव। समायना नार्जारि नोंलाय एलबि होगोन ना होआ खोन्थाहरलाय देलाय। जोंहा समायना नार्जारिया बुंदों एलबि होदों मोनलाय। बुजियासै आं माने एलबि होदों मालाय। एमएमआ होदों आरो एमएमबि एलबि होदों आरो ना। होखायोलै बयबो एलबिल'। मानसियानो फैला आंनावथ'। समायना नोंलाय एलबि होगोन ना होआ खोन्थाहरलाय दे। जोंहा समायना नार्जारिया एमएम होनदों आरो। होयोलै गासिबो एलबि बयबो होसावजोबो दा। जोंहा समायना नार्जारिया ओंहो होआ। मानो होआ जानांगौ जाखो होनांगौलै। सामफ्रामबो हो दसेनो आधा घन्टा।
समायना नार्जारि मा ओंख्रि संखो? जा समायना नार्जारिया आहा होननो हरबाय आरो होनांगौलै होबासो साबाबो बारायलांबाय थायो वास टाइमाबो बारायो आरो नङाबाथ' बारायानो भिडिअखौनो नायलायलाया नालाय भिडिअ नायलायबाय थाबासो वास टाइमाबो भिउआबो बारायो आरो दा भिडिअखौनो हगारबाबो नायलायलाया नालाय ओंखायनो वास टाइमबो मोना भिउबो मोना जोंहा समायना नार्जारिया बुंदों संथ'वाखै अह' नंगौ नामा मा ओंख्रि संगोन? जोंहाथ' संबायानो नै मोनबायानो जासिगोनसो आरो थाब थाब जाथारो जोंहा हेलौ हेलौ लोगोफोर दे कमेन्ट खालामलायदो दसेनो फैयो दसेनो थाङो आरो मानसियाबो ओमफ्राय कमेन्ट खालामग्रा रावबो गैया आरो नायग्राल' बांसिन दं आरो जोंहा समायनाया होनहरदों आरो जोंहा समायना नार्जारिया बुंदों ओंख्रिया आलुसो जागोन अह' नंगौ नामा आलुबाबो गोथावलै आलु जाबा सालु जायो आरोना जोंहा समायना नार्जारिया बुंदों मा ओंख्रि संगासिनो नोंसिनालाय जोंना बे दाउ बेमार जानायानो आरो दाउआनो जागोन आरो फोराननानै दोनदों दाउ बिमायानो माब्रै थैबाय दाउला मासे जाख'लायनोनो हाया आरो फोराननाया गोथाव जायालै अरनोनो हाया आरो मोदोमफोरखौनो गोरारा जायो गैला थांजोब्बाय गैला आं समायनाजों फ्रेन्ड गैगोन ना गैया जाखोब्रा दंखायो माथो समायना नार्जारि 91 91 थांबाय माथो समायनानाबो हेलौ कमेन्ट खालामदो दे सोर दङ जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए हेलो प्लीज़ कमेंट कीजिए कमेन्ट खालामग्राबो गैला
masa bukan dana, ada bukan dana. Hai, komen खालामग्राबो गैया माबो गैया. कौन माबा बिनि दैमानो गैला आंनाव दानजाजोब्बाय. सोर सोर दङ दे कमेन्ट खालामहरदो. कमेन्टबो खालामा बोरै जाबावगोन जाखो. हेलौ हेलौ कमेन्ट करो.
कमेन्ट करो कमेन्ट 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 करो कमेन्ट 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 दोस्त लोग आं जालादांलै जारुजों सिजानानै Biga kursa, biga kursa. Nabi pilih juga.
बिदिजा बिदिजा जानो थाखाय हाथि जानो थाखाय
là học sự khoa học.